जोंनि सिनियर जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जायफोर दिनै मुंख्लं जालांबाय बिथांमोना सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे बिथा सोरजिनांगौनि थाखाय मोनसे थाग्रा खुलि गायसनलांनांगौनि थाखाय सोमावसारनानै दिनै मुंख्लं जालांबाय बिथांमोना मोनसे जोंनो मोजां मोनसे थासारि होफैबाय मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट होफैबाय जोङो दिनैनि थारिखआव जोंनि फरायसाफोरखौ जोंहाबो दिनै खारनाय बारनायजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालायनायनि मोनसे सम फैबाय मुलुगजों दिनै जुजिनायनि मोनसे सम फैबाय दा बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो दिनै सफ्ट स्किलनि गेजेरजों फारफ्रोमबो बिथिङाव दिनै जोङो आखा फाखा खालायहोनायनि मोनसे जे थांखि आरो मिशनखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोननि थांखि बायदि जिहेतु सासे फरायसाखौ जिउआव जाफुंसार जाहोनो थाखाय बिमा बिफायाबो बिफाव थायोब्ला बिबान दं बिथांमोननिसिम मा खावलायनाय जायो? गार्जेन हिसाबैथ' मेन रल दङ। दिनै फोरोंगिरि सार मेडाममोननि फोरोंनायजोंल' दिनै सासे गथ'आ जाफुंसार जानो हाया मानो होनबा दिनैनि थारिखआव गार्जेनानो मेन रल दिनै बियो सासे फरायसाया फुंनिफ्राय दिनै सिखारनानै दिनै न'खराव माबायदि फरायो आरो बेलासियाव मोनाबिलियाव माबायदि फरायो बेखौ गार्जेन हिसाबै दिनै दिथा होनायनि दिनै मोनसे सम फैदों। गार्जेना गासैबो मावनो हायैनि बाथ्रा गैया। गार्जेन जुदि न'खराव परिबेसा मोजांबा गार्जेननि न'खरा जुदि रायलायनाय बिहेभियारा गासैबो फरायसानि सायाव बा गथ' गथायनि सायाव मोजांबा दिनै सासे निस्सय दिनै जोंनि फरायसाफ्रा जाफुंसार जागोन। गार्जेना जुदि बोलो होयोबा गार्जेना जुदि सानोबा दिनैनि थारिखआव जाफुंसार जानो हायो। दा बेखायनो आङो खावलायहरनो सानदों जोंनि साफ्रोमबो गार्जेनखौ दिनै जोङो नुदों इउपिआव सासे बोरमा गुमग्रा न'खर जायखौ जोङो पबन कुमार होननानै बुङो बिथाङा थांनाय बावै इउपिएससिआव 239 रेंक लानानै दिनै बिथाङा मोनसे प्रुभ खालायदों। गोरिब न'खरनिफ्राय बिथाङा इउपिएससि आनजादाव दिनै पास जानानै आइएएस अफिसार जानो हादों। बिथांनि न'खरा दिनै बिथांखौ फोरोंनायाव मालाबाबो खहा खालायाखै माब्लाबाबो जेननानै थायाखै। बिथांनि न'खरा दिनै बिमा बिफाया गथ'नि सायाव फिसालानि सायाव मोनसे फोथायनाय लानानै दिनैहाय फोरोंनायनि गेजेरजों दिनै बोरमा गुमनायनि गेजेरजोंबाबो दिनै बिथाङा दिनै इउपिएससि आनजादखौ दिनै पास खालायनानै दिनै जोंनि भारताव मोनसे मुं सोरजिदों। दिनै जारिमिनारि जादों बोरमा गुमग्रायाबो दिनैहाय इउपिएससि आनजादखौ उथ्रिनो हायो आइएएस अफिसार जानो हायो। थिग बेबायदिनो जोंनियावबो दङ गोबां दिनै जाय फरायसाफ्रा दिनै गावसोर बिमा बिफाफ्रा दिनै नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंसार जानो हानाय जों नुनो मोन्दों। क'क्राझाराव सासे क'क्राझार बे माने माइखि बाजार होननानै बुङो जोङो जायखौ बेवहाय सासे जोंनि दाउ दानग्रा फालांगि दङ। बे दाउ दानग्रानि फिसालाया दिनैहाय मोनसे समावहाय गाव बुंनानै लादोंमोन आं जेरैखि जाया डाक्टार फरायगोन। दिनै बिमा बिफाया बिनि नाजानाय बिनि साननाय आरो बिमा बिफानि नाजानाय बिमा बिफानि दिनै माने साहस आरो बोलो जे दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दाउ दाननानैबाबो फिसालाखौ फोरोंनायनि गेजेरजों दिनैहाय माने गुवाहाटि मेडिकेल कलेजाव दिनै MBBS दिनै 4th सेमाव दिनै फरायगासिनो दं बे गथ'आ। दा दिनैनि थारिखआव ओंखायनो जोंनि गार्जेन बिथांमोनहा आंनि न'खराव जेबो गैया आंहा जेबो गैया दुरबल बिदिखौ साननानै लायोबा जों माब्लाबाबो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बा गथ' गथायखौ जोङो मानसि खालायनो हानाय नङा सुबुं सम्पद खालायनो हानाय नङा। दा दिनै जोङो बयबो गार्जेन हिसाबै मोनसे हौसलानि गेजेरजों मोनसे साहसनि गेजेरजों जोङो मोनसे थांखि लानांगोन गथ' गथायखौ जेरैखि जाया आं सासे सुबुं सम्पद बानायगोन सासे मोजां सुबुं बानायगोन आरो मोजां मानसि बानायगोन बे थांखिजोंसो जोङो जुदि बयबो दावगायोबा निस्सय जोंनि गार्जेन बिथांमोनहा साननाय हनाय जोंनि समाजा लुगैनाय जोंनि ससाइटिया लुगैनाय जों बर' हारिया लुगैनाय जोंनि हादोरा लुगैनाय जोङो मोनफुंहैनो हागोन होनना जोंहा फोथायनाय दं। गासै फरायसाफोरखौ कुवालिटि गोनां खालायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय बे हाबाफारिखौ लानानै खामानि मावदों। जों नायदों दिनैनि मुलुगाव थांनानै थानांगौबा जोङो सासे जयगथा गोनां जाफुंसार गोनां सुबुं जानांगोन। दा बे बेलायाव दिनैनि थारिखआव जोंनि फरायसाफोरा थांनाय गोलाव समनिखौ जों जुदि नायोबा 2006निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव सोलोंथाइनि बोसोर मावथांखि फोसावनानै खामानि मावदों। बै समाव सारा आसामाव 30,000निबो बारा
फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन दा बेनि गेजेराव मात्र 66 फरायसाफ्राल' मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन दा दिनै बै समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै जरदारि खामानि मावदों मानो होनबा सोलोंथाइया मोनसे हारिनि सिनस्रि जायखौ जोङो बेकबन होननानै बुंनो हायो मोनसे हादोरखौ जों जौगाहोनांगौबा सोलोंथाइ बिथिङा जोंना राफोद जानांगोन अब्लासो मोनसे हादोरा जौगागोन थिग बेबायदिनो जोंबो दिनै बर' हारिखौ जोङो जौगाहोनो थाखाय 2006 मायथाइनिफ्राय गासैबो बिथिङाव डाटा खालायनानै नायनानै खामानि मावदों सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय फैयै फैनानै दिनै 2025 मायथाइयाव जों मोनफैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव 654 फरायसाफोरखौ जोङो फार्स्ट डिभिजन मोनफैनो हाबाय दिनै अल आसामाव 2000निबो बारा दिनैहाय माने फार्स्ट डिभिजन मोनफैनो हाबाय दा बेयो मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादआ जे मिसिब भाबै सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय आरो जोंनि फरायसाफोरखौ क्वालिटि होनो थाखाय खामानि मावबोनाय फोरोंगिरिफोर सार मेडामफोरखौ लोगो हमनानै खामानि मावनाय जोंनि दिथागिरिफोरखौ लोगो हमनानै खामानि मावनाय फरायसाफोरखौ माखासे मटिभेसन केरियार काउन्सिलिंनि जे बाथ्रा बुंबोनायनि सायाव दिनै जोङो दावगाबोनायखौ मोनफैनो हाबाय दा दिनै बेजोंल' थाबथानानै थायाबालानो दिनैनि थारिखआवहाय माने जोंनि फरायसाफ्रा आरो बांसिनै जोङो मुलुगनां लेभेलाव कम्पिटिसन खालामनो हायो बिनि सायावहाय जोङो दिनै मिसिब भाबै खामानि मावदों दिनै बेवहाय प्रि सामार कचिं केम्प होदों बे नंगौ दिनै जोंनि फरायसाफ्रा बांसिनानो जेनेरेल साइन्स जेनेरेल मेथ्स आरो इंराजि बेवहाय जोंनि फरायसाफ्रा फेल जायो थांनाय गोलाव समनि जोङो जुदि डाटाखौ नायोबा जोंनि फरायसाफ्रा बांसिन मायाव फेल जादों बांसिन मायाव रिजाल्टआ गाज्रि जायो बेखौ जोङो जुदि नायनानै थाङोबा बेवहाय मोनथाम साबजेक्टखौ मेजरै जोङो नुबोदों जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनथाम साबजेक्टखौ लानानै प्रि सामार कचिं केम्प गोलोम बोथोरनि समाव जोंनि फरायसाफ्रा जिहेथु न'खराव हेफाजाब होयो सोरबा बहाबा थाङो मायो बैफोरखौ जोङो कन्टिनिउवास खालामनो थाखाय कन्टिनिउ फोरोंबाय थानो थाखाय कन्टिनिउ जोंनि फरायसाफोरखौ बिजाबजों सोमोन्दो लाखिनो थाखाय नैबे कचिंखौ होबोनाय जादों आरो बेनि मोनसे दिनैनि थारिखआव जोङो जोंनि फरायसाफोरनि दावगाबोनाय जोंनि फरायसाफोरनि जाफुंफैनायखौ जोङो नुफैनो हादों आरो बे दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे मिशन आरो मावथांखिनि गेजेरजों जोंनि जे सोलोंथाइनि हार बियो दावगाबाय होननानै जोङो साननो हायो बा बुंनो हायो दा दिनैनि थारिखआव जोङो सासे राफोद सुबुं जानांगौबा सोलोंथाइखौ जोङो मोजाङै सोलोंनांगोन बेनि सायाव जों मोजां नलेज लानांगोन बेखौ जों दिनै नुदों मुलुगा ओरैबायदि मोनसे दिनैनि थारिखआवहाय खारबाय जायखौ जोङो एक्सट्रा अर्डिनारि सुबुंखौसो दिनै नागिरदों जायनियाव मोजां स्किल दङ जायनियाव मोजां मोनसे टेलेन्ट दङ बिनि उन दिनै खारदों दा जोंनि फरायसाफोरखौबो मुलुगनां लेभेलाव माबोरै कम्पिटिसन खालामहोनो हायो माबोरै जोङो जौगासार जानो हायो साइन्सनि बिथिं मेथ्सनि बिथिङै माबोरै जोङो आरो बांसिनै नलेज होनो हायो बेनि सायावहाय जोङो डिसकास खालामनायनि गेजेरजों जोङो नैबे हाबाफारिखौ लाबोनाय जादों।